गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। आसाम रायजो जौगानायनि थाखाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा अनसुंथाइ होदों। साननैनि हाबाफारि लानानै गाहाय मन्थ्रिया आसामाव दावबायफैदोंमोन। खमैबो 1 लाखनि बांसिन सुबुंगौमानि मोनसे हाबाफारियाव बाहागो लादों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसेनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिजेपि दोलोनि गागि दैदेनगिरिफोराबो बाहागो लादों। बे समाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ आसामाव दावबायफैनायनि लोब्बायै गासै 11,600 कौटि रांनि अनसुंथाइखौ आसामनि थागिबिफोरनि जौगानायनि थाखाय होयो। बेबादिनो 11,600 कौटि रांनि गुबुन गुबुन बिथांखिफोरखौबो बेखेवनानै होदों। लोगोसे गुबुन गुबुन बिथांखिनि अन्थाइ खाम्फाखौबो बेखेवनानै होदों। बे अन्थाइ खाम्फा बेखेवनायनि गेजेराव दं गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ गिबियाव 1,451 कौटि रांनि बिश्वनाथनिफ्राय गहपुरसिम फैनाय 4-लेन लामानि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो। बेजों लोगोसेनो कामाख्या मन्दिर जौगाखांनायनि थाखाय 490 कौटि रांनि अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होदों। आरोबाव गुवाहाटी मेडिकेल कलेजखौ जौगाखांहोनो थाखाय 3,250 कौटि रांनि बिथांखिखौबो बेखेवनानै होदों। आरो बेजों लोगोसेनो गुवाहाटी नोगोरमायाव नेहरू स्पर्टस स्टेडियाम लुफुंनायनि थाखाय गासै 832 कौटि रांनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होदों। आरोबाव करिमगन्ज मेडिकेल कलेजनि थाखाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा गासै 578 कौटि रांनि प्रजेक्टखौबो बेखेवनानै होदों। बेनि उनाव चन्द्रपुर स्टेडियामनि थाखाय गासै 300 कौटि रांनि प्रजेक्टखौबो बेखेवनानै होदों। गुवाहाटी बिरखं गाथोननि थाखाय गासै 352 कौटि रांनि प्रजेक्टखौबो बेखेवनानै होयो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा आसामाव सफैनानै गुबुन गुबुन बिथांखि एबा प्रजेक्टफोरखौ बेखेवना होनायजों लोगोसेनो रायजोनि गं 39 लामाफोरजों लोगोसेनो लामा लुफुंनो थाखाय 3,444 कौटि रांनि प्रजेक्टखौबो बेखेवनानै होदों। आरो इउनिटि मल लुफुंनो थाखाय 397 कौटि रांनि प्रजेक्टखौबो बेखेवनानै होदों। जौ लोंग्रा, थांखु जाग्रा आरो मोदोम गिदिर सुबुंफोरनि सांग्रांथि होदों WHO एबा मुलुगनां सावस्रि बिफाना। मुलुगनां सावस्रि बिफान एबा WHO इन्टारनेशनेल एजेन्सि फर रिसार्च अन केन्सारआ केन्सार बेरामखौ लानानै गोनांथार फोसावनानै होदों। IARCआ जौ, थांखु आरो मोदोम लिरथाय बारायनायखौ केन्सार बेराम बांनायनि गाहाय जाहोन होननानै सिनायथिनो हादों। फैगौ 2050 मायथाइयाव 35 मिलियननि बांसिन गोदान केन्सार बेरामनि इयुन रादाबजों केन्सार बेरामिफोरा बांनो हागौ होननानैबो WHOआ फोसावदों। मख'नो गोनांदि थांनाय 2022 मायथाइनिफ्राय दासिमाव केन्सार बेरामफोरनि अनजिमाया 77% बांदों। जौ, थांखु आरो मोदोमनि लिरथाय बांनायानो सुबुंनि देहायाव केन्सार बेराम सोमजिहोयो होननानै मिथिहोदों। गुबुन फारसेथिं समफ्लनि केन्सारखौ मुलुगनाङैनो बयनिख्रुइबो बांसिन सुबुंनि देहायाव जानाय केन्सार महरै सिनायथिनो हादों WHOआ। WHOजों फोसावजानाय मोनसे रिपर्ट बायदिब्ला 2.5 मिलियन सुबुंफोरनि देहायाव केन्सार बेरामखौ मोननाय जादों। बेजों लोगोसेनो 1.8 मिलियन सुबुंफोरनि थैनायनि जाहोनानो जादों केन्सार बेराम। बेनिखायनो जौ, थांखु, मोदोमनि लिरथाय बारायनाय सुबुंफोरखौ सांग्रांथि होदों WHO एबा मुलुगनां सावस्रि बिफाना। रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जेलाव थानाय गासै NDABफोरखौ उदां खालामनो ABSUआ लाइजाम लिरहरगोन। 56थि थान्दै जख'न्थाइनि थान्दै मेलनि गेजेरजों भारत हादरनि हादरगिरि आरो आसामनि रायजो बेंगिरिनिसिम बड'लेण्ड सोमावसारनायनि दावहारु रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जेलाव थानाय NDABफोरनि केडारफोरखौ उदां खालामनांगौनि थाखाय ABSUआ लाइजाम लिरहरनो थांखि लादों होननानै दिपेन बर' बिथाङा मिथिहोदों। NDABनि बारग' आफादगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे बिथांनि सा 7 केडार लोगोसे NDABSनि सा 56 जायफोरा हाइ कर्टआव, NIA कर्टआव आरो सुप्रिम कर्टआव दं, बिसोरखौ आयेननि राहा बायदियै दिहुननायनि थाखाय खामानि मावनाया सोलिगासिनो दं होननानै दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों। मोनसे गोजोनथाव खौरां आसाम फुटबल गौथुमनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा अल इन्डिया फुटबल फेडारेसननि नेशनेल मेम्बार महरै सायख'जाबाय। बर' गुदि फरायसालिनि फरा बिजाबा गोरोन्थि जानायनि सायाव माखासे बाथ्रा बुंदों बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रसान्त बर' बिथाङा गुदि फरायसालिनि फरा बिजाबखौ सुजुनाय जायो, राव सोलायनाय जाया। राव सोलायनायनि थाखाय जोंनि बर'नि फरा बिजाबा गोरोन्थि जादों।
सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 52थि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लानानै बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रसान्त बर' बिथाङा माखासे बाथ्राखौ बुंथिदों दि गुदि फरायसालिनि फरा बिजाबा गोरोन्थि फैनाया SCERT आरो बर'नि रोंगौसा बिथांमोननि नायफामैनि जाहोनाव जादों होननानै प्रसान्त बर' बिथाङा बुंथियो। लोगोसे फरा बिजाबखौ गुबुन रावनिफ्राय राव सोलायनायनि जाहोनाव गोरोन्थि जादों आरो फरा बिजाबखौ राव सोलायनाय जाया सुजुनायसो जायो होननानै फोरमायबावो बिथाङा। बार्थ सार्टिफिकेटखौ लानानै गोनांथार फोसावनाय। जुदि नोंथांनि नखराव गथ' जोनोम जादों अब्ला नोंथांमोननि थाखाय मिथिनो गोनां खौरां। जुदि नोंथांनि नखराव गथ' जोनोम जादों अब्ला बार्थ सार्टिफिकेट दिहुननो थाखाय देहा फाहामसालि नागिरनो गोनांथि गैलिया। जायखिजाया फाहामसालियावनो गथ' जोनोम जायोब्लानो लोगो लोगोनो बेवहायनो बार्थ सार्टिफिकेटखौ होनो थाखाय खुंथाया बिथोन होदों। गथ'आ जोनोम जाब्लानो बे देहा फाहामसालियाव जोनोमनि फोरमानलाइखौ थाबैनो बिमा-बिफानि आखायाव होनांगोन होननानै खुंथाया बिथोन होदों। बर' समाजनि फारसे नोजोर लाखिनो गोदान आफाद दाफुंबाय। न'-बां संसार नागारनानै खारनो साननाय हौवा-हिन्जावफोरनि थाखाय सांग्रांथि जानो गोनां खौरां। मानोना आथिखालाव सोलिबाय थानाय एबा सोमजिबाय थानाय संसार जाफुबाय थानाय समाव गावनि न'-बां आरो गथ'-गथायफोरखौ गारनानै गुबुनजों जुलि जाहैनाय आरो गुबुनजों लांखार जानाय बेखौ खोनानो मोनबाय थायो। बेफोरखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि थान्दै जखनथाइनि जोबथा सानाव मोनसे गोदान आफाद दाफुंबाय आरो बे गोदान आफादनि मुङानो जादों बर' बिमा गौथुम। बे गौथुमावनो लीला बसुमतारीखौ चिफ कनभेनर महरै बिबान होनाय जायो। थारैनो आथिखालाव सोलिबाय थानाय संसार जाफुनाय बर' आइजोफोरा खारनाय बायदि बायदि जेंनाफोरखौ बे गौथुमनि गेजेरजों गोख्रों नोजोर होगोन होननानै मिथिहोदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।